दिनै 2026 मायथाइनि 16 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायदों। ट्राइबेलफोरनोल' हाग्रा ओनसोलाव हानि पाट्टा होनो हायो। बेनि अनगायै जों बे बाराव थांखि लादों मरान मटक बायदि थागिबि ट्राइबेल नङै हारिफोरनोबो आयेन सोदांनानैब्लाबो हानि मोनथाय होगोन होनना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेल GMCHनि गोदान गोरायुं महरै बिबान आजावबाय डक्टर बाबुल कुमार बेसबरुवा बिथाङा खान्थि बादियै बिबान लाबाय। सिगां नलबारि फाहामसालि फरायसालिमानि गोरायुंमोन बेसबरुवा बिथाङा। सोलिगासिनो थानाय फिफा वर्ल्ड कापआव आर्जेन्टिनाया 2-1 गलाव इंलेन्डखौ फेजेननानै फाइनालाव सौहैनो हाबाय। मख'नो गोनांदि फिफा वर्ल्ड काप 2026 मायथाइनि फाइनाल मेचखौ स्पेन आरो आर्जेन्टिनानि गेजेराव गेलेगोन। कार्बि आंलंनि सिल'नि दैमायाव गिख्रंथाव थासारि। हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैनि दाहाराव गोबां सुबुंफोरा थाबथाना दङ होनना मिथिनो मोन्दों। दैमानि गोख्रों बोहैनाया सासे सुबुंखौ बुखारना लांदों। जायगानि सुबुंफोर आरो पुलिस बिफाना गुबुनफोरखौ रैखा खालामो दैमानि खाथियाव थांनो नाङा होननानै सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों। स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै श्रीभूमि पुलिसआ पाथारकान्दी ओनसोलनि उवा टेब्लेटजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमनो हानाय सुबुंनिफ्राय आसाम पुलिसआ 5,800 इउबा टेब्लेटखौ मोननो हादों होनना मिथिहोदों। 19 सान हांगार स्ट्राइक उखैहाब सोमावसारनायाव थानाय सनम वांचुकनि सावस्रिया बांसिन लोरबांथि जादों। दासिम सावस्रिनि लिरथाया 9 किल'ग्राम खम जाबाय होनना मिथिनो मोन्दों। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांनि बिबान नागारनायनि दाबियाव 19 सानाव आगान होबाय सनम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाया। उदालगुरि जिल्लानि कसपारायाव दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। हाखरनिफ्राय जावखांदों 8 बोसोर बैसोनि हिन्जावसानि गोथै देहा। पस्टमर्टेम आनजाद खालामालासिनो फबदोंमोन गोथै देहा। जायनि जाउनाव बुथारनानै जाब्रबथायनि महर होनायनि अजद नखरनिफ्राय। 22 जुनाव जादोंमोन बे जाथाया। PND गसाइगाव इन्टिरियर डिलारखौ दिनै बेखेवदों। गसाइगाव सोहोरनि DK रडजों नांजाबनाय हिर' श'रुमनि साखाथियाव थानाय PND इन्टिरियर डिलारआ न' साजायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवदों। BTCनि EM मृत्युन्जय नार्जारि बिथाङा खान्थि बादियै बेखेवनानै होदों। इन्टिरियर डिलारखौ अनला दाउ बिमुंजों मुंदांखा जानाय कलम्बिया हादोरनि जोलुर गेलेगिरि रबिनसन ब्लान्डन रेन्डनआ एसिया हादोरनि गोजामसिन जोलुर बादायलायनाय 135थि डुरान्ड कापआव 2026 मायथाइयाव बडलेण्ड FCजों गेलेनो थाखाय थाबैनो बडलेण्ड फारसे सफैसिगोन। बिथाङा कलम्बियानि भारत फारसे दावबायबोनो थाखाय भिसानि गनायथि मोनबाय आरो थाबैनो बडलेण्डआव थाबैनो सफैगोन होनना फोरमायथिदों। मख'नो गोनां बाथ्रादि जोलुर गेलेगिरि रबिनसन ब्लान्डन रेन्डनआ थांनाय बोसोराव जानाय 134थि डुरान्ड काप 2025 मायथाइयाव बडलेण्ड FCजों गेलेनानै बडलेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादोंमोन। Hello my people, how are you? From here Mr. Onla Down. Kulumbai. See you soon, Bodoland. Let's go together. Vamos! Hello my people, how are you? From here Mr. Onla Down. Kulumbai. See you soon, Bodoland. Let's go together. Vamos! फिन आरोबाव दुंहाव थासारि। हादोरसायाव ST मोनथायनि दाबियाव फिन दुंहाव थासारि। तामुलपुराव आग्रासुनि दाबि मावफुंनांगौनि दाबियाव दुंहाव बेरेखा। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव आग्रासुनि खुद्रिसारनाय। मिरु ट्राइबेल मन्थ्रि जुवेल आरमनि मुसुखा सावना बेरेखा। डाक्टर रुनुस पेगु बिथांनि मुसुखा सावना बेरेखा खालामदों आग्रासुआ। আজি 2014 চনত ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নিজে আহি বঙাইগাঁৱত আহি কেনে যে কৈছিল যে এইবাৰ চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিলে অসমৰ কোচ ৰাজবংশীসকলক জনজাতিকৰণ কৰা হ'ব 6 মাহৰ ভিতৰত। কিন্তু আজি 6 মাহ নহয়, আজি আপোনালোকে লক্ষ্য কৰিলে যে আজি 11টা বছৰ পাৰ হৈ গ'ল, কিন্তু আমাৰ যি জনজাতিকৰণ আজি বেকভাওনা হৈ থাকিলে। অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা। যোৱা ইলেকশ্যনতো আমাক টপ দিছিলে যে এইবাৰ যদি আমি চৰকাৰ গঠন কৰিব পাৰো চেন্ট্ৰেল তথা ষ্টেটত, তেতিয়াহ'লে অসমৰ জনজাতি কোচ ৰাজবংশীসকলক জনজাতিকৰণ কৰি দিয়া হ'ব। আৰু এই আশ্বাসত আমাৰ সমস্ত কোচ ৰাজবংশীসকলে দেহে কেহে আমাৰ বিজেপি চৰকাৰখনক
ভোট দি কেনে জিকাইছে আজি তেওঁলোকে আজি যোৱা আপোনালোকে নিশ্চয় প্ৰত্যক্ষ কৰিছে যে আজি কেইদিনমান আগতে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ জনজাতি পৰিক্ৰমা মন্ত্ৰালয়ৰ মন্ত্ৰী জুৱেল ওৰাম ডাঙৰীয়া আহি অসমত যি তুলুঙা মন্তব্য কৰিলে অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা যোৱা পৰহি আমাৰ অসম বিধানসভাত যি অসমৰ জনজাতি পৰিক্ৰমা মন্ত্ৰী ৰণোজ পেগুৰ ডাঙৰীয়াই যি মন্তব্য কৰিলে আমাৰ বিধানসভাত অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা আমি ধিক্কাৰ জনাইছো তামুলপুৰ জিলা পৰিষদ ৰাজবংশী ছাত্ৰ সন্থাই এনেকুৱা এখন মিছলীয়া চৰকাৰ আমাক যি প্ৰতাৰণা কৰিছে অতি দুৰ্ভাগ্যজনক আমি গৰুহনা দিছো আগন্তুক দিনত যদি আমাৰ যি পাবলগীয়া যি এছটিকৰণ যি আমাৰ জনজাতিকৰণ যদি নহয় ইয়াতকৈ আমি ভয়াৱহ অতি ইয়াতকৈ আৰু দুগুণ আমি জুই জ্বলাবলৈ আমি অসমত জুই জ্বলাবলৈ আমি সাজু হৈ থাকিম আমাৰ যি কলেজ ৰাজবংশীসকল ইতিমধ্যে একত্ৰিত হৈছে ইয়াৰ আৰু অন্যথা নাই पर्बतजरायाव बर' सुबुं मोसानाय फोरोंथाय मावबादा बानजायदों फोरोंथाय होदों क'क्राझारनि सिख्रि सिख्ला मोसाखावरि हानजाया फोरोंथाय होदों मोसाखावरि हानजानि नेहाथारि लक्ष्मी ब्रह्म बिथाङा दा जोंहा आसाम सरकारा दिनै कालचार एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे खोब मोजां मोनसे प्रजेक्ट लानानै फैदों सामार वर्कशप लादों 2026 दा बेवहाय जोंहा दिनै आयदा बायदियै जोङो बड' folk डान्सखौनो जोङो लादों दा दिनै जोङो लकेशना जादों जोंनिया बासबारि हायार सेकेन्डारि स्कुल दा दिनै जोङो खोब खम समनि गेजेराव जोङो बे माबाखौ खौरांखौ मोनदों दा जोङो फरायसाफोरखौ माने बे हाबाफारियाव जाहाथे जेन बयबो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लाफैयो गोजोननाय मोनगोन थाबैनो बेखौहाय जोङो बाहागो लाफैयोब्ला आरो जोंनि बे बर' दोरोङारि मोसानाय बे आयदाखौ जोङो लागोन गासारि मोसानाय आरो बागुरुम्बा मोसानाय जाहाथे जोंनि बे गोबां दाब दाब ओनसोलाव जोङो खोब सहैसाबा जेनेबा दिनै आसाम सरकारा जोंनो बे सुबिदाखौ होदों बे सुबिदाखौ होनायलाय जोङो बे खाबुखौबो लानो नांगोन खोब मोजां जोंनि थाखाय दा आङो गासैबो फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो हांख्रायनो लुबैयो जाहाथे बे खाबुखौ बिथांमोनहा लायो बे फोरोंथायाथ' जोंना दिनै 15 निफ्राय सोलिबाय 15 तारिख जुलाइ आरो बेखौ जोङो समा जोंना 10थानिफ्राय 12थासिम लागोन आरो बैसोनि फारागथि माने बेयाव क्लासआ माबा 6 to 12 थाखो 6निफ्राय थाखो 11सिम औ बेखौ कालचार एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्रायनो सार्टिफिकेट इसु खालामनाय जागोन आसाम सरकारनिफ्रायनो दा जोंहा लाइमोनफोरा बे खाथि खाला आङो बासबारि ओनसोलनि गासै पर्बतजरा ओनसोलनि फंबाय बिनानावमोन जाय गभर्नमेन्ट स्कुलावहाय फरायनानै दङ बे समाव जोंहा गोलोम बोथोरनि सम हिसाबै जोङो सामार भेकेसनाव बयबो गथ'फोरा रेस्ट लानो लुगैयो नाथाय जोंखौ आसाम सरकारा जोबोद मोजां सुबिदा होदों दा बे हिसाबै जोङो सोलोंथाइ लानाया जोंहा जोबोद गोनां बे समाव जोङो फरायफुबाय थानाय सम बे मोनसे सोलोंनायनि सम थ' जोङो बेवहाय खालि फरायनायजों लोगोसेल' नङा बेवहाय जोङो दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय आरो स्पर्ट्स माखासे खेलाबो बेखौ सुजुग होबाय थायो दिनै आसाम सरकारा जोंनो बे सुबिदाखौ होदों हिसाबै जोङो मोसानाय आयदाखौ दिनै फक डान्सखौनो जोङो लानानै फैदों थ' आङो गासैबो जिहेतु खाथियाव खालायाव थानाय जाहाथे बयबो मोजाङै खौरांखौ होयो स्टुडेन्टसफोरनो बे खाबुखौ लानो हायो आरो ट्रेनार हिसाबै आंनि आगदा फारसेयाव दङ फैसालि गयारि बिनानाव बिबो क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बड' फक डान्सआवहाय बिथाङा पास जानानै दङ दा आरो आंनि आखियाव दङ बिनानाव साबित्रि ब्रह्म बिथाङाबो दा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजआवहाय 5th सेमिस्टार बिथाङाबो लागासिनो दङ बड' फक डान्सआवनो